भिडिअखौ नोंथांमोना साफाग्रेब खालामना साफाग्रेब नै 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 हा Hey guys, hello India. Nay made abai. Unti saya agai finally Hagufur Bogamati lagafur. Chalo video suruh. Bogamati lagafur Bogamati lagafur Bogamati. Wow. Zaman sih mbak, panipuri apa ya? Yang saya. Panipuri jani sih. Hagufur Bogamati. Jaja mari ja. Itu free na? Itu free boleh. Nay panipuri. Apa pas? Kop por ya. Ya. Panipuri. Nilai di mana? Panipuri, Bogamati, Hagufur. Đây là đi, trả bích hả? Ê, trả bích, chân là. Trả bao? Nó hay, chân hay à? Mana? Halo kabar, Bogamati betul deh, Bogamati. Hei, mata kau malah. Nai kabar, Bogamati serba khangran dong. Nai kabar, Bogamati serba khangran dong nih. Bici arti besi tangke. Logofor Bogamati nainebla naidele, angzeng logose family logofor Bogamati, Hagufur, Bodoland Baksa. Nih jauh kasih dengan nih Bogamati. Nay Bogamati logofor. Nay madia ki market kasih nih Bogamati. Sana budista kamu bra. Nih logofor Bogamati. Bogamati Hagufur. Logofor Hagufur lah. Naidele lokal jaga babu ang YouTube bawa logofor. Logofor Bogamati logofor Hagufur Bodoland Baksa nay nोंथांमोना फैनो हागोन बै नुदों मा बियो मा गाखोनो हागोन नोंथांमोनाबो दैयाव Bogamati Hagufur लोगोफोर नायदो नै लोगोफोर बै जोंनि आबै दै आबै मोजां गोलैगोन दै आबै दे थौ आं थांगासिनो दं आबै Bogamati लोगोफोर Hagufur नाय लोगोफोर नाय वाव लोगोफोर Hagufur लोगोफोर नायबाय था नै फैदो नोंथांमोना फैयाखैबा Bogamatiयाव लोगोफोर नै लोगोफोर नै आबै गोजाखै आयै र' आंबो थांगौ र' लोगोफोर Hagufur नायगासिनो दंबा ओइ मारै फै नै लोगोफोर दैमानिफ्राय नोंथांमोननो आं पाहारखौ देखायदों लोगोफोर पाहार ओरै जाय लोगोफोर बुद्ध मन्दिर दं दै बुद्ध मन्दिर लोगोफोर नै नोंथांमोन देखायगासिनो आं नै लोगोफोर नाय Bogamati Hagufur नै लोगोफोर जोंनि गारिया फैबाय जों दसे उनाव गाखोनोसै लोगोफोर बा आबै
थांसिगोन ना बै दे आं बारिसै बेसे 200 वाव ओइ आबै नै मादैमोन फैगासिनो मादैमोन फै गिना गोलैया दे फै लासै बरिया गाखोबाय गारिया लोगोफोर गोलैया गिद' मोजां नङालै बेयाव गाखोनो ज' नै आगै मादै ओइनो आबै माखौ गिनांगौहाय चलो खारबाय लोगोफोर गारिया खारबाय नै मजा नै चलो दे खाथियावनो फांनांला दासो नै खारबाय Hagufur Bogamati Bar video moza Madan sebay na. Ako sukim yang mulai. moza na ba Ano na kasi sa. लोगोफोर फाइनाली जों दैखौ बारबाय आरो ओमफ्राय ओरै खावसेजों मोननैसो भिउ देखायलायनोसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था आंनि फेमिलिजों लोगोसे ना मा होनना बुङो लोगोफोर चलो लोगोफोर गोबाङानो ओरैजाय बारना फैया ओरैजाय गोबां मोजां भिउबो नुगोन लोगोफोर आंजों लोगोसे फै चलो नै आबैया लोगोफोर हाहा आबै चलो बरिया Ay, ini putua. नै लोगोफोर हागुफुर बगामातियाव फैब्ला गोबाङानो नैबे जायगाथिं फैनो रोङा नोंथांमोननो आं मोननैसो भिउ देखायगोन नाय लोगोफोर नाय लोगोफोर नाय दै नाय बेबो बगामातियावनो दङ हागुफुराव लोगोफोर गोबाङानो फैनो हाया आं नोंथांमोन देखायगोन बैयाव निजिरा दै दङ नायनो हागोन लोगोफोर चलो नै लोगोफोर हागुफुर बगामातियावबो बिदि वाव नै लोगोफोर नाय वाव नै लोगोफोर ओरैजाय भुटान नै लोगोफोर नाय भुटान ओरैजाय इन्डिया ओरैजाय इन्डिया मोनगोन ओरैजाय थांब्ला बगामाति सिदा थांब्ला दै नैखौ नाय वाव मा खालामदों नै दैनि थाखाय लोगोफोर नै लोगोफोर वाव
नोंसोर मा जाखो जों भुटान नायना फैबाय जिरि जिरि दै बोहैनाय नायना फैबाय नोंसोर मानो बिदि जाखो मानो थाङासो मानो थाङासै नोंसोरलाय मादैयाबो थाङासो जों एसे मोजां जायगा नायना फैबाय हाथि नुदोंथ' माथाम हाथि ओरैहाय एसे दै जिरि जिरिमोन सि नोंसोर थाङासै ना हेलौ इन्डिया दिनैनि फेमिलिजों बगामाथियाव फैदों लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना साफाग्रेब खालामना साफाग्रेब आरो जायफोरा नायनानै एखेबारे मोजां मोना आंनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साफाग्रेब खालामदै नै आबै साफाग्रेब हागुफुर बगामाथि आबै साफाग्रेब खालामना ada abe bubai fangsibo aye chalo ra दै बारनायाव इसनि लामा ओमफ्राय नैबेलाय दा Nôi. Instagramखौनो होननाय खोनादोंमोन Oh, serjungniso. Kawan kita kecil. Sanduannya saya mati. Nay logo Hagufur Bogamati थांसै जोंनि गारिया बेनो लोगोफोर नै जोंनि गारिया बेनो चलो जों फैदोंमोन Bogamati Hagufur थांबाय साबसिन खालाय नाय गोजान थांनो आयो नायनो गोजोनपुरि गोजान थांनो